আনি অফিস পাই মানে ইয়াগুলো ঠিক 11টা থেকে 11:15 আমার জরাও আংকে অফিস ডেলি ইয়াকারো আমার পরে চরাইনি বিথি তাই খাতা কাটা যাক মানে আবো পাইয়াকই তাই অফিসনি মানে নগদ মানে এডভাইজারও ঠিক কাইসা एको डॉक्टर गौतम देवबर्मा बिना चेम्बारनि बसखाङो एडभाइजार दंमोन आरो फाइफा फाइखेनो आरो बासावै एसासो जुवा नों दंलायजाक बरफ दो जोंनो सिगिरि सकराव खायनाय बाथायनि के जों खारै थांमांखामो किन्तु जों आरो लकेल सिखौ बो बायकेनि होला आनि फलो काजाके बो आरो से लकेल आरो से नक देबा किन्तु दादा नर जों नोंखौ अरनिसे ताम बम हाय सिगा गे बर आपके एको रिफ्यूज फाइया गे फाइगांगे तामखा eko जों साका नागि kesang gra dile sehingga ka apro keno tek khoroksa phaika gari bai bong dolno tek khoroksa phaika keno tamungkha bo phainai tamulai ke bor sungo yang thangnai mase kasuri ga ke sikri sokrong dongka gabrke bong borlang mapsano nei sihin dongho কিন্তু ও মাপছা নুগে नों जोंनो ता सादि ओ जेंनाय रंनो से फोरोंदि नै साइ जमा जरानो जोंनो फाइ बुस फाइका आ जे ताइ खरगनि ओ पुइया होय हाइनाय रं गांके बुजा खांगाके आनी एको ब्लेजार तुमजा ब्लेजाराव मोबाइल कानि दङ अफिसनि चाबि दङ ताइ आनी जे बाइक दङ बाइक न खिक्लाय सेबायका आनो कथाम खिक्लाय बुखा ओंके आनी बखर रबनखा के याकु बखमांखा ओंके आनी ओ मानि रक बा सिबि माखारका आनी ब्लेजार मोबाइल काइनै बबाय पार्ट आलादा थाखा दो बके बिन्दं बखागो साइदं थाखा आंके यां खिक्लाय बुजा दंखा गांके न बुजा खांके तो आरो ताइ दङ yang गोथाम bai derana gang kharka yang advisor chomni tik kharai ko ni bin yang nok bo khanai mabo aro bin dog aus brap ni tolekha sigake ango kharpano tur kheta karon bor ni besing bang refill mano ake tap khari ma thanga abul pore guri horo taisa ei gorong tui kisu bor ni help nawai ma phaiya কিন্তু আপ ফাইসর গাंके नुखा आनी आमानि रकरी खाता गे बाइक ले काइसे बेराजाक मांखा आनी बाइक की चाबी मालिया बाइक चाबी ऑफिस चाबी मोबाइल गानी इनको हेलमेट और कुछ मालिया था के जों आबुन बागिनो इनि और आइसुक जराव न बर खरसान रम खाथिन पुलिस बो आ जों आप्रो टंफ्रनो ता के तिनिखाय जों केस मार फाइया जोंनि मिडिया अकरा रक फाइया कारण ओमाके समसामा बुजा मानि आमबो खरसा न्यूज रिपोर्टर मोखां सिरजाक दङै सुदुसे कमसे कम बुजां आं हेलमेट खौ लागा साका नागि आं मिडिया से न तामनि आफायखा किन्तु आब्रु जरा बर ताम भिडिअ खायो ei खायो न ताम खायमान खायरता जोंथ' आफाय बला जानि र कोनो इच्छा करे गां मा खारका खारि आं गां फुस्ति गामु आसो अवस्था ini केस का पछिम थानाव अच्छा आरो ननि जे रांमारि 18,000 जे कमाउनि सामानि आबो बड कमा खाय छैदा ani a bego to ni jaga boro bego ni ko bai nikata मोबाइल माले आते abul pore bobo ala dakhe sekali boja ka abu bosasto नोंखे बर जागा बुजा खा आंखे जों एलबो दं खादो बाइक नि अंके बरो जों नर तामाति दारा माने आमा हायतां लायदि नर स्वाग जा जों गुबुन सामङो माने दारानो मुदान थांमानि गे दारानरो आइमाने कारण खांके बसेरानि बिथिरो बाइकखा बाइकखौ याखन फाइमाने कारण खैतो उ रांख्लांना नि फायो का आंजि बाजार खाय थांकुलनो प्राय 10,000 रां आं एटीएम नि कारिनाका लेट समनि बंधन एटीएम बो तार तु याखन बो फाइका बिनि जरानि निउज परिबाय नयता सार नयता बिनि पाइना गंगा बो 10 फाइका आं मामि सम दङ दारा नों माइसे थांसि गे माइसे थांनि नुपक सलाय सलायथां तो अनेक मैथाव निउज इदिट खालायखा